শালবাৰীৰ যি আমাৰ MCLA জয় মুছাহাৰী তেখেতে এই অঞ্চলৰ বিনাশকালীন অৱস্থাত কৰি থৈছে। মাহত 50,000 টকা তেখেতে খালি দৰমহা লৈ পেলাই হাইৱেৰ কোকৰাঝাৰৰ পৰা বৰপেটা ৰোডত যিমানটা ধাবা আছে তাত কিমান মানে বেছি টকাৰ মানে মদ পায় সেই হিচাপটো তেখেতৰ তাত আছে। জয় মুছাহাৰীয়া বৰপেটা ৰোডৰ কোকৰাঝাৰ যিমান ধাবা দङ प्रत्येक धाबानि जौनि बेसेनखौ मिथिगौ नामा बिदि बुंदों बिथाङासो हयथ' थांनाय मोनायाव बारा बोखोद्रायनानै बेयावबो गायाखैमोन नामा। आगामा सारा जानानै बे मस्जिदाव थाङो, मालाबा गिर्जायाव थाङो, मालाबा बाथौ खुलुमनो थाङो आरो बिथाङा गावखौनो राकेश ब्रह्म आं हिन्दु होनना बुंदों। आंथ' बुंनो नागिरो बिथाङा हिन्दु माने हिन्दुनि एक बिन्दुबो गियान बिथाङा गैया। आरो बिथाङा जोंनि मानगोनां हाग्रामा महिला बिथांखौ जाम्बा मामाय बुंबाय थानो नागिरो। आंथ' बुङो बिथाङा हाग्रामा महिला सारखौ बिदि बुंनो मोना समाया। बिथाङा हाग्रामा महिला सारनि आफाखिनि धुलानि किन्सितबो नङा। आसा खालाम फैगौ दिनाव बिथाङा आबल थाबल बुङाबालासिनो रायजोनि जिथु खोथा होनाय बेफोर खोथा होनायखौ जाहाथे बास्तबाव परिपुर्ण खालामना होनो हायो। BPFआ कन्टिनिउ समस्ति वाइजआव जयनिं प्रग्राम लाबाय थादों। बावैसो जोंनावबो बे खालपानियाव 70% इउपिपिएलनिनो बे कर्मि गथाफोर 18 जइन जादों। आरो बे खालि बे जोंनि प्रग्रामखौ एसे दुर्बल खालामनो थाखाय बिथांमोना गोदानै बे बासबारियाव बिसोरबो मोनसे प्रग्राम लाफादोंमोन आरो बिथांमोना समखिदों। जों नुनो मोन्दों बिथांमोना खिन्थु खौसे नङा। बावैसो चेयारमेना सोरबा प्राइमारि प्रेसिडेन्टखौ बुनायखौ बे दलनि मोजां लक्षण नङा होननानै सानो आरोखि। गिबियावनो आङो गासै BTCनि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावग्रोबाय आरो नोंथां मिडियानिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनायखौ बावबाय। जायखिजाया मैया जोंहा BTCनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा माखासे खोथाखौ आंखौ जाबसिननानै प्रेस मिट होदोंमोन। आं बिनि खेंफेरथिखौ होनो थाखाय आङो बाध्य जादों। जायखिजाया बिथाङा बुंदों जय मुसाहारिया बरपेटा रोडनिफ्राय क'क्राझार जिमान धाबा दङ प्रत्येक धाबानि जौनि बेसेनखौ मिथिगौ नामा बिदि बुंदों। जाय हक बिथाङाबो दय आंनि प्रति बारा मोजाङै रोखा नङा। आंथ' भेजिटेरियानसो। हानायमानि आङो शुद्ध शाकाहारि खानाखौसो आङो साबजायो आरोखि। बेयाव जौ थौनि खोथा गैया। बिथाङासो हयथ' थांनाय मोनायाव बारा बोखोद्रायनानै बेयावबो गायाखैमोन नामा। बिनि थाखाय प्रेस बिबुंथियाव माने एसे रं माने कमिटमेन्ट खालामदों बायदि मोनदां। जायखिजाया बिथाङा बुंदों BTCनि MCLA 50,000 दरमाहाखौ रायजोनि खामानि मावालासिनो जागासिनो होनना बुंदों। आरो बिथाङानो हयथ' रोखा नङा BTCनि MCLA बेसेबां दरमाहा मोनो। बिथांमोननि सरकाराथ' जोंनो 50,000 दरमाहाथ' बिथाङा बेखौ क्लियार जाग्रोना लाथों। बेले जायगा जों मोनो। जाय हक आरो बिथाङा बुंदों खामानिनि थाखाय समस्तिनि रायजोनि सार्थनि थाखाय कुनु EM अफिसाव बे खामानि बिहैयाखै होनना बुंनो नागिरदों। बिनिबो आंहा तथ्य दङ। खोथाया बिदि नङा। आङो 2021आव जोङो बोसोरसे अबैध सरकार होनना जोङो बुस्थुखौ एभयड खालामदोंमोन एसेम्ब्लिखौ। नेक्स्ट इयार 2021निफ्राय आरोखि 2021निफ्राय जों एसेम्ब्लियाव थांनो आरम्भ खालामदों। आरो रायजो राजानि सार्थनि थाखाय आङो नै डेट दं 7 जुलाइ 7 जुलाइ 2021आव आङो फुरा सालबार समस्ति रायजो राजानि 11टा एस्टिमेट साबमिट खालामदों। 8 कौटिनिफ्राय 8.5 कौटिमोन आरोखि। नै बे दं बेखौ नायनानै खेबना लाबानो जाबाय। बे अफिसियेल माबा प्रप'जाल बियो थिगासे खोथाखौ बुंनायखौ मोजां मोनदों। मोजाङानो दं। आं दाबो रेडि दं। आं दाबो नै डिपार्टमेन्टेलि 7टा स्ट्रिम प्रिभाजन खालामदों दै। नै 21 सेप्टेम्बर 2003 नै दै बेफोर एस्टिमेट बेयाव 50 लाखनि
सालबारि समस्तिनि रायजो राजानि लामा दालांफोरनि माबा दं आरोखि खालबारफोरनि बे खिन्थु आंहा सन्देह दङ जेब्लानाखि 2021-22 फाइनान्सियेल इयारनि कनस्ट्राक्शननि रड कनस्ट्राक्शननि प्रप'जेलखौ आं जेब्ला साबमिट खालामदोंमोन अब्ला खिन्थु बिथांमोना अफिसारफोरनो बुंना दोननाय जाहैदों अपोजिशननि खुनु एमसिएलएनि प्रप'जेलखौनो एक्सेप्ट खालामनाङा होननानै जाहोनाव क'क्राझारनि रिजनेल चिफ इन्जिनियार बिथाङा आं जेब्लानाखि एस्टिमेटखौ साबमिसन खालामनो हरदोंमोन अब्ला बिदि बुंना हरदों आरोखि उफाय गैया जोंथ' कर्मचारिसो दा सरकारा जेरैबायदि इन्सट्राक्सन होना दोनदों उनफोराव जुदि लानाय खोथा बुङोबा जोङो नोंथांनि माबाखौ एक्सेप्ट खालामनानै बेबस्था लासिगोन बिदि रोखोम आरो एबारथ' मोजाङानो जाबाय आंहा रायजो राजानि सार्थनि खोथाखौ बुंदोंबा आंनि बिथांखौ आं धन्यबादखौनो जासिदों आंहा दा रेजि रायजो राजानि गोनांथिखौ नायनानै आङो प्रप'जेल एस्टिमेट खालामदों 50 लाखनि खालामदों आं गाबोन बिटिसिआव साबमिट खालामो दा जा राकेश ब्रह्म बिथाङा हरगोन ना हरा बेसे गिदिर खोथा जासिगोन आरोखि मा बुङो जायखिजाया नोंथांमोननो आं खोन्थागोन जाय हक आरो बुंदों बे आत्महाय ग्रुपफोरनि बे 75,000 मानो बिहोआखै होनना बुंनो नागिरदों बे 75,000 माबाखौलाय आङो नै तथ्य दङ एसेम्ब्लिनि 2021-22 जिथु सेसन बे सेसनाव आं प्रश्न खालामदोंमोन आरोखि थांनाय इलेक्सननि जिथु नोंथांमोननि रायजोनो होनाय खोथा आइजो माहारिफोरनो जिथु रायजोनो होनाय खोथा 75,000 होनायनि जिथु डिक्लेरेसनमोन बेयो मा पर्यायाव दं होननानै सोंनायाव बिथांमोननि कनसार्न आइसि कनसार्न इनचार्ज डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों 75,000 होनाय जिथु घोषणामोन बे पलिटिकेल डायलगमोन होनना बुंदों थारमाने 75,000 होनाया बे कमप्लिट माने मिसा खोथामोन आरोखि नंखाय खोथामोन बेखौथ' सारेन्डार खालामखाबाय बेनि उनाव आं मोनसे सोंबावदों होनबालाय दिनैसिम बेसेबां आत्मसहाय गुटनो नोंथांमोना अनुदान होगोन होननानै बिथांमोना रिटेनलि होदों जोङो एनआरएलएमनि अनगायै बिटिसि फान्डनिफ्राय थाइसेबो खुनु सेल्फ हेल्प ग्रुपनो अनुदान होआखै होननानै रोखा एसेम्बलि रिपर्टआव रिटेनलि होदों आरो बे तथ्य दङ आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा सारखौबो सान खोरायनायखौ नुबाय थानो मोनो बेयावनो बुंदों बिथाङा हाग्रामा सारानो बे मस्जिदाव थाङो मालाबा गिर्जायाव थाङो मालाबा बाथौ खुलुमनो थाङो आरो बिथाङा गावखौनो राकेश ब्रह्म आं हिन्दु होनना बुंदों आंथ' बुंनो नागिरो बिथाङा हिन्दु माने हिन्दुनि एक बिन्दुबो गियान बिथाङा गैया इसोर बाथौ आल्लाह गिर्जा इसोर बाथौ आल्लाह गड सासेयानो नंगौना नङा इसोराथ' सासेयानो ना जोंहा भाषायावनो जायो बेलेग बेलेग सौरा मुसलमानफोरा आल्लाह बुङो ख्रिस्टियानफोरा गड बुङो बाथौआ जोंहा बोराइ बाथौ बर' हारिया जोंहा बाथौ धर्मनिया बोराइ बाथौ बुङो निजेनो माने कनफिउजन दङ इसोरा बिराद 10 जन सानना लादों नामा बिथाङा जायनि थाखाय सोंखारनो नागिरदों बिथाङा ख्रिस्टान होननानै बास्तबाव इसोराथ' सासेल'खा जोङो बेखौ शास्त्र मोनखादों जाय हक बिथाङा गोबां समाव गोबां खोथा बुंबोदों आङो रायजो राजानि किसुमान खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा थांनाय आन्दलनफोराव जिथु मार्टियासफोरनि जिथु अनसुंथाइ जा मानबायदा हाग्रामा महिला सारा बिपिएफ सरकारनि आमोलाव बिथांनि सरकारनि आमोलाव 2600 जननि मार्टियासनि जिथु एक्सग्रेसिया बेखौ एप्रुभ खालामना होलांदोंमोन खिन्थु बिथाङा बेखौ मा खालामदों बिथांनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बे मार्टियासनि लिस्टखौ सन्देह खालामनानै बिथाङा इनकुवारि खालामनायनि नामाव सेंसन अर्डारखौ केन्सेल खालामदों जाहोनाव दिनै मोननो गोनां बे मार्टियास फेमिलिनि जिथु अनसुंथाइ बिथाङा होनो हायाखै मानो होनबा इनकुवारि खालामनाय लोगो लोगोनो भेरिफिकेसन खालामनाय लोगो लोगोनो पुलिस डिपार्टमेन्टआ मार्टियासफोरनि पस्टमर्टेम रिपर्टखौ नागिरो खिन्थु जोंहा थांनाय बड' आन्दलनाव गोबां जोहोलावजोफोरनियावनो जोंना पस्टमर्टेम रिपर्ट गैयामोन खारन जोङो पुलिसनि नोजोराव सुथ्रु हिसाबै जोङो कुनुदिन प्रशासनिक पस्टमर्टेम रिपर्ट खालामना लानो हायाखैमोन आरो दा बास्तबआव जिखौ नुनो मोनो थारमाने मानगोनां प्रमद बर'नि जिथु सिद्धान्त बे सिद्धान्त बायदिबा पस्टमर्टेम रिपर्ट मोनाबा जिहेतु सरकार एक्सेप्ट खालामा थारमाने जायफोरा थांनाय आन्दलननि मुंख्लं जोहोलावजोफोरनाव
पस्टमर्टेम रिपर्ट गैया बिथांमोना फैगौ दिनाव बे प्रमद बर'नि दैदेननायनि जितु सरकार बे सरकारनिफ्राय खिन्थु मुंख्लंफोरनि जितु एक्स ग्रेसिया मोननो गोनां जितु फैसा बेखौ मोनैया खिन्थु रोखा जाबाय आरोखि थांनाय बाजेटआव 500 कोटिनि बिदिहाय मोनसे लिस्ट खालामदोंमोन खिन्थु मोनसे बाजेट खालामोमोन बे बाजेटआव खिन्थु जिखिनि मानसि होनांगौमोन बेखौ बिथांमोना खिन्थु लिस्टआव माने मोनाखै आरोखि पस्टमर्टेम रिपर्ट गैयिनि थाखाय जाय हक बिथांबाय आरो मोनसे खोथाबाव जोंहा एनुवेल बाजेटनि जितु फैसा मोननो गोनां फैसा जितु मोननो गोनां फैसा बै फैसाखौबो जोंहा बिटि सुक्ति मथै 10% इंक्रिमेंट जायोमोन आरोखि प्रत्येक एनुवेल बाजेटआव जोंहा चिफ सारनि बिपिएफ सरकारनि 19-20 नि जितु फाइनाल बाजेटनि जितु फैसा एलोकेशनमोन बे 671 कोटि 78 लाखमोन आरो बेखौ गालांदोंमोन आरोखि बे फैसाखौ इलेक्शन नटिसनि थाखाय बेखौ बाहायस्लाबनो हायाखै बेनि गेजेराव कभिड फैबाय बेनि उनाव गभर्नर रुल जाबाय बेनि उनाव 2021 नि लास्ट इयारजों प्रमद बर'आ डिसेम्बर सरि अक्ट'बर मोना डिसेम्बर जायखिया लास्ट इयारजों बिटि सरकारखौ सामलायो बेयाव 671 कोटि 78 लाखखौ 671.78 लाख करोड़खौ 3 मासाव बेयो इउटिलाइज खालामो बिथाङा उनाव 21-22 नि जितु बाजेटनि फैसा मोननांगौआथ' 10% इंक्रिमेंट जायोबाथाय मथा मथि 812 कोटि 85 लाख 38,000 थाखा मोननांगौमोन आरोखि फैसाखौ मोनदों 650 कोटि 650 कोटि मोनदों आरोखि इयाव जोंहा बिटि सुक्ति बायदि जितु 10% बारायना जितु मोनबाय थानांगौ खोथामोन बे खोथा मथेबा जोंहा 162 कोटि फैसा खम फैदों बे फैसाखौ 1 बोसोराव बाहायजोबनो हायाखै बिथांनि रिपर्ट बायदिबा 650 कोटिनिफ्राय एक्सपेन्डिचारखौ 377 crores बाहायदों 377.12 377 crore 12 lakhs बे बाहायदों आरोखि ओमफ्राय आनइउटिलाइज 270 crore 91 बे फैसाखौ बाहायनो हायाखै बिथाङा जोंहा मोननांगौ फैसाखौ हिसाब खालामोबा मथा मथि दिनैनि तारिखआव 584 कोटि थाखा जोंहा खम मोनगासिनो दङ बिनि जबाबखौ आं एसेम्ब्लियाव सोंदोंमोन मानगोनां सीएम बिथांनाव बिथाङा स्पष्टभाबै खुनु जबाब होनो हायाखिसै आं दिनै सोंदों दा मानगोनां एम राजेश ब्रह्म बिथांनाव सोंगोन आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंहा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जितु मोनथाय एनुवेल बाजेटनि फैसा माबोरै खम मोनखो माबोरै मोननांगौ फैसाखौ मानो लाबोनो हायाखै नोंथाङा डायनामिक एम बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जितु मोननांगौ फैसा बेखौ लाबोना होनानै प्रमानित खालामबानो जाबाय नङा होमबा 671 कोटि जितु फैसा दा लास्ट बाजेटआव जों हाग्रामा सारा जितु गालांदोंमोन हाग्रामा सरकारनि गभर्नमेन्टआ जितु गालांदोंमोन बेखौ 3 मासाव बाहायबाय दानिया बेनिख्रुइ खमसिन 650 कोटि फैसाखौ 1 बोसोराव बाहायजोबनो हायाखै 377 कोटि 12 लाखल' बाहायबाय 272 कोटिया रिटार्न थांफैनायनि लामायावमोन बेखौ नायनानै जोङो सोंनाय जादोंमोन 671 कोटि 78 लाख फैसाखौ 3 मासाव बाहायजोबबाय बेनिख्रुइ खमसिन 650 कोटिखौ 1 बोसोराव बाहायजोबनो हायाखिसै बिदिबा मा जाहोननि थाखाय बाहायजोबनो हायाखिसै दा सन्देह उजिदों बेखौ मा खालामदों 4 एप्रिलनि 2021-22 बाजेट सेसनाव जोंहा अपोजिसन लिडार मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा कुइसन खालामदोंमोन नोंथांमोना जिहेतु हाग्रामा सरकारनि गालांनाय जितु फैसा 671 कोटिखौ जिहेतु 3 मासाव बाहायदोंबा बहा बाहायखो बेखौनि जोंनि डिटेल्सखौ नांगौ होनना बुंदोंमोन बेयाव फिननायखौ मा होखो
नै बेयाव लिरना दं आरोखि नै दा डिपार्टमेन्ट कुड नट स्टेटमेन्ट इन डिपार्टमेन्ट वाइज आर साबमिटेड इन डिटेल डिउ टु शर्टेज अफ टाइम होनना बुंदों बे जाबाय फिननाय आरोखि एनेक्सा देखायदों बेयाव मोनसे स्केन्डेल मोनसे जादों जों बेखौ सानना लादों जाहोनाव बिथांमोना रोखा हिसाब मोनसे खालामनो हायाखै आरो बिथांमोना बुङो हाग्रामा सारा माबा खालामो दुर्निति खालामो होननानै बिथांमोना बिनि जबाबखौ होग्रोथों 3 मासाव बांसिन 3 मासनि गेजेराव 771 कोटिखौ बाहायबाय बिनिनो खमनि रां राशिखौ 650 कोटिखौ बोसोरसेयाव बाहायजोबनो हायाखै दालमे कुस कालाथ' दङ बिनि फिननायखौ आं बिबाय आरोखि आरो बिथाङा जोंनि मानगोनां हाग्रामा महिला बिथांखौ जाम्बा मामाय बुंबाय थानो नागिरो आंथ' बुङो बिथाङा हाग्रामा महिला सारखौ बिदि बुंनो मोना समाया बिथाङा हाग्रामा महिला सारनि आफाखिनि धुलानि किंचितबो नङा बिथाङा हयथ' मोनसे माबादों आरोखि बे बिटिसिआ हयथ' अपातथ इएम हिसाबै स्वीकृति मोननायनि थाखाय जारिमिनाव गालांनो थाखाय बे नाजाबाय थादों नामा बिनि खोथा बाथ्राफोराथ' खामानिजों खोथा खुनु मिल गैया बिथांमोना बुङो बिटिसि ओनसोलाव माने बिपिएफ सरकारा जेबो मावाखै होननानै नै होमबालाय प्रश्न खालामगोन आं नै 4 एप्रिलनि 2021आवनो प्रश्न खालामदोंमोन जेबोखौनो मावा बिपिएफ सरकारा जेबोखौनो मावमाराखैबा होनबालाय बिटिसि गभर्नमेन्ट जानायनि आगोल बिटिसि सृष्टि जानायनि आगोल गासिबो लामाफोरा दंखाजोबोमोन नामालाय गंबेसे फाखा लामा दङमोन गंबेसे दालां दङमोन बेखौ खोन्थालाय होनना बुंनायाव बिथांमोना डिटेल्स होदों आरो नै अल अभार बिटिसिआव क'क्राझाराव 82 किल'मिटार फाखा लामा दंमोन 82 किल'मिटार फाखा लामा 82 किल'मिटार पइन्ट 140 नै बेयाव तथ्य दं दै बे लिरना होनाय जा सारमोना लिरना होनाय एसेम्ब्लियाव बे नंखाय खोथा नङा बेनिफ्राय फाखा दालाङा मात्र गंब्रै दङ क'क्राझाराव अदालगुरियाव 156 किल'मिटार 156.40 मिटार फाखा लामा दंमोन 15था दालां दं होनना बुंदों गासै माने 238 किल'मिटार पइन्ट 540 मिटारमोन आरोखि लामाया बिटिसि सृष्टि जानाय आगोल ओमफ्राय दालाङा 19 खानल' चिरां अदालगुरियाव दालांबो गैया फाखा ब्रिजबो गैया बाक्सायाव फाखा ब्रिजबो गैया फाखा दालांबो गैयामोन जिर'मोन आरोखि डेभेलपमेन्टआ बिटिसि जाखांनायनि उनाव होमबालाय बेसेबां जाखो बिटिसि जाखांनायनि उनाव नै बिथांमोना रिपर्टखौ देखायनोसै आङो हाग्रामा सरकारनि आमोलाव 2990था फिसा गिदिर आरसिसि ब्रिज खालामनाय होननानै रिपर्टआव लिरना होनो बायद' जादों लामाखौ 4459 किल'मिटार फाखा लामा खालामनो हाग्रामा महिला सारा बिराद कनस्ट्राक्सनाव नोंथांमोनालाय गंबेसे बेसेसो गोलाव खालामदों होनना बुंनाया बिथांमोना 5 किल'मिटार अलरेडि जों क्लियार जाबाय बाखि आन्डार प्रसेस जाना दं होनना बुंदों बे स्टेटासा 2021-23 मार्च न'नि खोथाखौ बुंदों बिराद न' होगोन होननानै गंबेसे न' होगोन होनना बुंनायाव बे बिथांमोना एसेम्ब्लि रिपर्टआव लिरना होदों जों न'खौ गंसेबो होनो हायाखै होननानै हानायबो नङा खारन अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जिखिनि गभर्नमेन्ट एलटमेन्ट जाबाय गोदान सेन्सासनि उनावसो गोदान न'नि खोथाया फैगोन आरोखि सेन्सासा नांगौ जायाखै बे सेन्सासा आं जेसेबां मिथिगौ 25नि आगोल जाया 25नि उनावसो सेन्सास जागोन सेन्सास जाखांनायनि उनावसो न'आ सोर मोनगोन सोर मोना बे उननि खोथा फैगोन बेयावलागै बिथांमोननि बे सुपार गभर्नमेन्टआ थाहैनाय नङा आरोखि नै बेखौ लिरना होदों नै कुइसन नाम्बार 5आव दंमोन आरोखि 2021-22 प्रश्नमोन बे गंबेसे होखानाया नै लिरदों गंसेबो गैया एसेम्ब्लि कुइसननि रिपर्ट कुइसन एन्सार रिपर्ट आरोखि बहाथ' न' बिथांमोना सिगिबाय थायो बिथांमोना मैया मोनसे आङो बे आंनि गामि खाथिनि बे प्रग्राम बिथाङा एसे मेथ्सआव बे गणितआव एसे गन्डगल दं आरो नङाबा बेहा मेगनाव एसे ससमानि दरकार गोनांथि दंबायदि मोनबाय बेटारि डाउन जाबाय बायदि मोनदां जेरावनोखि 300 मानसिनि गेदारिं बेयाव 500 जयनि खोथा गैया आं मिथिगौ बाहाय गामिनि खाथि खालानि मानसिया बुंनाय बायदि 50 जन जन जयन जादों आं मिथिगौ आरोखि बाखिखौ बिथांमोनानो जागोन गेदारिंआ जेराव 300-500नि खोथायानो फैखाया बे आरोखि खोब
दुखुनि बाथ्रा आं दुखु मोनदों आं बिदिहाय प्रेस मिटआव बारा इन्टारेस्टेड नङा आं थांनाय दिनफोराव बिदि प्रेसआव जरित नङा खिन्थु बिथाङा जिथु माबा अपबाद मिसा अपबाद जाबसिनना होदों बेखौ आं क्लियारेन्स नोंथांमोननि माबाजों होबाय आसा खालाम फैगौ दिनाव बिथाङा आबल थाबल बुङाबालासिनो रायजोनि जिथु खोथा होनाय बेफोर खोथा होनायखौ जाहाथे बास्तबाव परिपुर्ण खालामना होनो हायो आं बेखौनो बिथांजों खावलायगोन आरो आंखौ जिथु अपबाद खालामदोंना बेयो आंहा सोंबाय रेडि मानगोनां एम बिथां राकेश कुमार ब्रह्म सार गाबोन आं थांगासिनो क'क्राझाराव आंनि इस्टिमेट साबमिसन खालामदों आं रेडि थांनाय बारावथ' होआखिसै 11था इस्टिमेटआ नै बे दङ रायजोनि जिथु मोन्थाय अपोजिसन हिसाबै जोंनि प्रप'जाल एक्सेप्ट खालामासै नोंथांमोना सोंखारबाय थायो हाग्रामा महिला सारा बे 3 बोसोराव खेबसे गाखोमोन माबा मा होनो एसेम्बलियाव गाना फैयाखिसै होननानै गाना मालाय मा लाब नोंथांमोना बबे प्रप'जालखौ जोंनिखौ लाफिनदों जोंहा हाग्रामा महिला सारा अपोजिसन लिडार जाना होदों जोङो पार्टी हाग्रामा सारजों डिसकासन खालामनानै जोङो एसेम्बलियाव रायजो राजानि जिथु लाबजनक जोंनि लाबजनक जिथु आसनि बेफोरखौ लानो थाखाय जों खावलायो नोंथांमोना मालाबाबो खोमा सुफेराखै जोंनि जिथु सोंथि बेखौ नोंथांमोना गोसो गुदुं जानानै मालाबाबो रोखा रोखा फोरमायफेराखै जोङो कुइसनजों एन्सारजों जुदि बिजिरलायना नायोबाथाय बुङो जे जों गोजोनथाव बायदि मोनाखै आरोखि साख्रिनि खोथाखौ जों रोखा जानो लुबैयो नोंथांमोना सोङोबाथाय लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय बेबस्था लागासिनो दङ मा बेबस्था लादों साबेसे थाखाय लानायनि थाखाय प्रिपारेसन दं मास्टार प्लेना मा दं बेफोरखौ नोंथांमोना खिन्थु रोखा खोथा बुंफेराखै फैगौ दिनफोराव बेफोरखौ नोंथांमोना बेसेबां फिजिबिलिटि दङ रोखा रोखा खालामनानै बुंबानो जाबाय नंखाय खोथाफोरखौ आसा होबाय लाब गैया आरो बे जोंहा सिदा सादा बड'लेण्डनि जे माबा मा होनो आइजो बिमा हारिखौ नोंथांमोना थगायबाय थाबोनो फाब नांगोन नोंथांमोना 75,000 जिथु खोथा बुंदों हाउसआवनो क्लियार होखाबाय सारेन्डार खालामखाबाय पसिबलबो नुखाया बिटिसि फान्डनिफ्राय 5 थाखाबो दासिम मोनसे ग्रुपनो उदां हिसाबैबो होनो हायाखै ट्रेक्टरनोसो होनो हायाखै बेफोर होनो नाजा आं बेखौनो खावलायनानै आंनि दिनै सुंद' बे प्रेस बिबुंथिखौ आं फोजोबबाय गोजोन्थों फैमारोबा थ' बेखौथ' रायजोफोरनि मेटार दिनैनि थारिखआव जुदि नोंथांमोना जुदि नायोबा बिपिएफआ कन्टिनिउ समस्ति वाइजआव जयनिं प्रग्राम लाबाय थादों बावैसो जोंनावबो बे खालपानियाव 1800 70% इउ पिपलनिनो बे कर्मि गथाफोर 18 जइन जादों आरो बे खालि बे जोंनि प्रग्रामखौ एसे दुर्बल खालामनो थाखाय बिथांमोना गोदानै बे बासबारियाव बिसोरबो मोनसे प्रग्राम लाफादोंमोन आरो बिथांमोना समखिदों जायनि जाहोनाव आंनि गामि खाथियाव बे अथागावआव बिराद माने गावसोरनि सापर्टार दं हिसाबै जयनिं प्रग्राम लादोंमोन जयनिं प्रग्रामा साक्सेस जायाखिसै जाहोनाव 300 गेदारिंखौ 500 जन जादों होननानै मिसा खोथा बुंनांगौ बायद' जादों आरो बिथांमोना समस्ति मोनसे प्रग्राम लायोबा सिंगेल समस्तिजों बिसोर मालाबा प्रग्राम साक्सेस खालामनो हाफेराखै मोनसे समस्ति नामै फुरा डिस्ट्रिक्टनि मानसिखौ बोनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरोखि सालबारि बिहाबाव पिपल हिसाबै एक्सुवेलि आंहा बेयाव बारा इन्टारभिउ खालामनो खोथा गैया खिन्थु जितु नुनो मोन्दों बिथांमोना खिन्थु खौसे नङा बावैसो सोरबा प्राइमारि प्रेसिडेन्टखौ बुनायखौ बे दलनि मोजां लक्षण नङा होननानै सानो आरोखि इउनिटिया अभाब पाब्लिक सामार्थनाथ' फैगौ दिनाव थांनाय दिनफोराव जेरै जिर' मारदोंमोन बेनि सम्भावनाखौसो आं अनुभब खालामो आरोखि